गेलेनायाव बेहाय जिहेथु नोंथाङा नुजाथिफैबाय, माफोर माबायदि? जोंनि जि फार्स्ट ISPL, बियो जोबनायनि फारसे फैगासिनो दङ। दिनै मोननै जायगायाव क'क्राझार आरो डिमाकुसियाव सेमिफाइनाल जागोन आरो बिनि उनाव 22 तारिखआव मुसलपुराव थार्ड प्लेसनि थाखाय जागोन। दा बिनि उनाव 23आव जि क्लजिं सेरेमनि एबा फाइनाल गेमा क'क्राझाराव जागोन, जेराव चिफ मिनिस्टारा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। जोङो फार्स्ट ISPLखौ खुंनानै जोंनि मोन्दांथिया जोबोद क्लियार जादों जे गमामायैनो बड'लेण्डआव फुटबलनि थाखाय जोबोद मोनसे गोख्रों मोनसे जोङो थासारि दङ आरो बे थासारिखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जोंनि ओनसोला जोबोद जौगालांगोन स्पर्टसआव आरो बिसेसखे जोंनि जायफोर प्लेयार्स, बिथांमोना नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय मोजां सुजुग मोनगोन। दा बेनिखायनो नैबे ISPLनि उनावनो जोङो मोनबा फुटबल एकाडेमि गायसननायनि जि प्लेनिं, बेखौ आरोबाव मोजाङैनो जोङो बेखौ प्लान खालामगोन आरो देग्लाय बोसोरावनो फ्राय जोबनायथिंजाय डिसेम्बराव गंनै जायगायाव जोङो फुटबल एकाडेमिखौ स्टार्ट खालामगोन आरो 23आव आरोबाव गंथाम, गासै गंबा फुटबल एकाडेमिखौ जों स्टार्ट खालामगोन। बेजों नुबाय थाबनाय, जिहेथु जेब्ला नोंथाङा जे सासे फैदों, अब्ला बै समाव बुलुरनि मोनसे गेलेनायखौ नोंथांमोना जागायजेनदोंमोन, खिन्थु दिनै थाबथाना थाबाय। नैबे ISPLआबो बिदि थाबथागोन नामा? मा होनदोंमोन? थांनाय जेब्ला सासनाव बिदिबो नैबे ISPLआव बिदि थाबथागोन नामा? ना, भलिबला मोनसे ट्रायेलमोन जोंनियाव, खिन्थु भलिबलनिख्रुइ फुटबला जोंनि जायगायाव जोबोद पपुलार आरो जोंनि प्लेयार्सफोरा गेलेनानै जोबोद मोजां मोनो। दा नंखायनो फुटबलखौ जोङो मोजाङैनो अर्गेनाइज खालामनो हायोब्ला बेवहाय गोबां अनजिमानि जोंनि लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन आरो बेखौ जोङो जोंनियावबो मोनसे मोजां एफसिनि गोनांथि दङ, जायनिखि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हायो। दा बे एफसिनि थाखायबो जों सिन्था खालामगोन आरो मेक्सिमाम जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव ट्रेनिं होनानै जाहाथे इण्डियानि गुबुन गुबुन एफसिफ्राव गेलेनो हायो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हायो, बिनि थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टआ जोङो स्ट्रंलि अर्गेनाइज खालामनो थाखाय खामानि मावगोन। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो जोंनि गभर्नमेन्टआ जोबोद जोङो गोसो होदों, मानोना थांनाय गोलाव समाव बड'लेण्ड ओनसोलाव बायदिसिना गाज्रि थासारिनि थाखाय लेखा फरायनायावबो बारा जोंनि लाइमोनफ्रा एबा जोंनि फरायसाफ्रा गोसो होनो खाबु मोनाखैमोन। दा बिनिखायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङावबो जथेस्थ' गोसो होदों आरो टेक्न'ल'जि, बिखेखके टेकनिकेल इडुकेसन, बेवहायबो जोङो गोसो होदों आरो देग्लाय बोसोराव 1000, फ्राय 1000 स्कुल, 1000 स्कुलखौ जों एडाप्ट खालामदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे अलरेडि जोङो UPSCनि थाखाय कचिं, IITनि थाखाय कचिं आरो मेडिकेलनि थाखाय कचिं जों स्टार्ट खालामगोन। बेनिफ्राय रिसार्च जायफोर फेल' बिथांमोनखौबो जोङो हेल्प खालामनो नागिरदों आरो लेंगुवेज लिटारेचार जौगानायनि थाखाय गंथाम आर्काइभ जोङो देग्लाय बोसोरावनो स्टार्ट खालामनो नागिरदों। मोनसे जाबाय बर'फोरनि हिस्ट्रि, जारिमिनखौ नुनो मोननाय मोनसे आर्काइभ जों स्टार्ट खालामगोन, लेंगुवेज लिटारेचारनि मोनसे आर्काइभ आरो मुभमेन्टनि हिस्ट्रिखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ। जों मोनथाम आर्काइभखौ अलरेडि जों स्टार्ट खालामगोन।